खुलुमबाय गिबियावनो नोंथांखौ आंनि चेनेल बड' इड'आव बरायग्रोबाय आसाम पुलिसनि साख्रि फैदों बेनिनो फुल डिटेल्स होजोबगोन भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नालांबाय थायोब्लानो जाबाय बेखौ आंनि जिथु अफिसियेल वेबसाइट bodoinfo.com बेहाय अलरेडि होखादों नोंथांमोना गोसोब्ला जायखिजाया ब्राउजिं एपफोराव बेखौ सार्च खालामनानै थाङोब्लानो जाबाय आंनि वेबसाइटआव www.bodoinfo.com होनना सार्च खालाम जों जुदि नायोब्ला बेहाय फार्स्टआवनो आसाम पुलिस रिक्रुटमेन्ट आसाम पुलिस साख्रि होनना नुगोन बेहाय थुनानै हो बेहाय थुना होयोब्लानो बे जिथु फुल डिटेल्स बेखौ मोनजोबखागोन आं नोंथांमोना बुजिनाय हिसाबै आं गासैखौबो बर'आवनो लिरजोबना होखादों बेखौ मोननै बाहागोआव रानदों आसाम पुलिसनियाव मोनसेया जाबाय इउबि बेयो डिस्ट्रिक्ट एक्जिकिउटिभ फर्सनि जागोन आरो मोनसेया जाबाय एबि आर्म ब्रान्च होनना बुङो एबिखौ आरो इउबिआव आनआर्म ब्रान्च इउबिआव गासै 752टा भेकेन्सिस दङ आरो एबिआव 1429टा भेकेन्सिस दङ गासै जों जुदि टटेल खालामोब्ला 2134टा जायो 2134टा हौवासा हिन्जावसा गासैबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन सेलारिया 14,000 निफ्राय 60,500 नि गेजेराव मोनगोन सोरबायदि सुबुंफोरा आसाम पुलिसनि बे कनस्टेबलनि साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन होनना सोङोब्ला बेहाय एजखौ नायग्रोगोन फार्स्टआव बैसोआ 18 निफ्राय 25 बोसोर बैसोनि जानो नांथारगोन नाथाय जोंनि एसटिफोरा जोंनि बर'फोरा 5 बोसोर एक्सट्रा मोनबावो स' बे हिसाबै नायोब्ला 18 निफ्राय 30 बोसोर बैसोनि केन्डिडेटआ बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बर'फोरनि थाखाय दे 18 निफ्राय 30 सोलोंथायारि रोंगौथि एबा इडुकेसन क्वालिफिकेसना बेहाय साख्रि बायदि गुबुन जायो एबिनिया एबि जिथु आर्म ब्रान्च बेहाय अनलि मेट्रिक पासब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो इउबिआव आनआर्म ब्रान्चआव हायार सेकेन्डारि पास नांगोन एप्लिकेसन फिस जोंनि बर'फ्रा जेबो होनो नाङा माबोरै सायख'गोन होनना बुङोब्ला फार्स्टआवनो फिजिकेल टेस्टआ जाग्रोगोन फिजिकेल माने एक्सुवेलि फिजिकेलनि सिगाङावनो मेडिकेला जाग्रोयो आसाम पुलिसनिया नाथाय बे खनसेयाव माबोरै जागोन बेखौ मिथिथ'वा नाथाय फार्स्टआव मेडिकेल जाग्रोयो मेडिकेलनि उनावसो फिजिकेल जायो फिजिकेलाबो मोननै टाइपनि जायो मोनसेया जाबाय फिजिकेल एफिसियेन्सि टेस्ट आरो मोनसेया फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट बेहाय फिजिकेलाव खनसेयाव हाइटखौ सुग्रोगोन बिनि उनाव चेस्टखौ सुगोन हौवासाब्ला आरो हिन्जावसाब्ला अनलि हाइटखौल'सो सुयो चेस्टखौ सुवा हिन्जावसाफोरनिया जौथायाव हाइटआव हौवासाफोरनिया जोंनि बर'फोरना एबा एसटिफोरना 160.02 सेन्टिमिटारब्लानो जायो हौवासानिया आरो हिन्जावसानिया 152.40 सेन्टिमिटारब्लानो जायो आरो चेस्टआव हौवासाफोरनिया जोंनि एसटिनिया 78 सेन्टिमिटार नांगौ आरो जिथु एक्सपान्ड खालामनाय बा बारायनाय बेयो 5 सेन्टिमिटार खमावनो 5 सेन्टिमिटार बारायनो हाथारनांगोन 78आ खमसिन बेनि बारा जायोब्लाथ' टेनसन गैखाया 78नि खम जानो मोना आरो एक्सपान्ड खालामनाया गासैनाबो 5 मिनिमाम खमावनो 5 सेन्टिमिटारखौ बारायनो हानांगोन माब्रै एप्लाइ खालामगोन होनना बुङोब्ला गोसो गुदुं केन्डिडेटफोरा आं गाहायाव मोनसे लिंक होखागोन एक्सुवेलि दानो बेयो एप्लाइ जाथ'वाखै एप्लाइ जायोब्ला आं बेवहाय लिंक मोनसे होखागोन बे लिंकनि गेजेरजों नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामनो हागोन नाथाय एप्लाइ जायोब्लासो माने एप्लाइआ 10 डिसेम्बरनिफ्रायसो जागोन 10 डिसेम्बरनिफ्रायसो जागोन गोसोब्ला बिथांमोननि अफिसियेल वेबसाइट slprbassam.in बेहाय थांनानैबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आं नोंथांमोना नाथाय बे वेबसाइटआव डाइरेक्ट लिंक मोनसे होखागोन बेनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन इम्पर्टेन्ट डेट एबा गोनां खालार होनना बुङोब्ला एप्लाइ स्टार्ट जानाया 10 डिसेम्बर 2021 निफ्राय जागोन आरो एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटनि सिगाङावनो नोंथाङा एप्लाइ खालामखानांगोन 9 जानुवारि 2022 स' बेनि गेजेरावनो एप्लाइ खालामनो नांगोन बेहाय मा डिस्ट्रिक्टआव बेसेबां मासिफोर दङ बेखौबो राननानै होखादों आर्म ब्रान्चनिखौ होनना बुङोब्ला बाक्सायाव 35टा दङ बजालियाव 9टा बरपेटायाव 63 बिश्वनाथाव 30 बङाइगाव 27 स' बेफोरबायदिनो दङ बेयो आर्म ब्रान्चनिमोन आरो जुदि आनआर्म ब्रान्चनिखौ नायोब्ला बाक्सायाव 17 बजालियाव 5टा बरपेटायाव 31 बिश्वनाथाव 15 स' बेफोरबायदि गासैखौबो होजोबखादों जास्ट नोंथांमोना आंनि वेबसाइटआव खनसे थांना नायब्लानो जाबाय bodoinfo.com दिनै बिथांमोना सर्ट नटिसखौ दिहुननो हादों फुल जिथु पिडिएफनि नटिस बेखौ बिथांमोना दासिमबो दिहुननो हायाखै नाथाय बेखौ फेक होनना साननाङा दे बेखौ माने बिथांमोना दिहुननो हायाखै होननानै सर्ट नटिस अलरेडि बिथांमोना दिहुननो हाखाबाय आरो आसामनि एडिजिपि जिपि सिं बिथाङाथ' अलरेडि टुइटारनि गेजेरजोंबो होखाबाय बेखौ गासै केटेगरि वाइज होनना बुङोब्ला इउबि एबा आनआर्म ब्रान्चआव 705टा आरो आर्म ब्रान्चआव 1429टा दङ टटेल खालामोब्ला 2134टा जायो मा खालामनांगोन होनना बुङोब्ला अलरेडि बुंखादोंमोन आं फिजिकेलाव मोननै टाइपनि जायो मोनसेया जाबाय सुनाय आरो मोनसेया जाबाय खारनाय बारनाय खारनायाव हौवासाफोरनिया आगोलाव 3.2 किल'मिटार होयोमोन 14 मिनिट्सआव ओमफ्राय हिन्जावसाफोरनिया 1600 मिटार होयोमोन
बेबायदिनो बारनायावथ' 20 मार्क्सनि जायनायफोर गासैबो स' गासैबो डिटेल्सफोरखौ नोंथांमोना मोनखागोन हौवासाफोरनिया 16 फुटनिख्रुइ एसे बारा बारनांगौ अब्ला 20 मार्क्स मोनो माने गासैबो मार्क जायो दे जेब्ला बिथांमोना PDF खौ दिहुननो हागोन आं नोंथांमोननो फुल डिटेल्सखौ होजोबफिनगोन नाथाय बेखौ जायफोरा माने इम्परटेन्टखौथ' अलरेडि नोंथांमोननो बुंनानै होखाबाय जेरै हाइटनिखौ बुंना होबाय बा एडुकेसन क्वालिफिकेसनखौ बुंना होबाय थ' नोंथांमोना खनसे नायनानै बेखौ जुदि इलिजिबोलब्ला जेरै हाइटआ जुदि दङब्ला बेखौ एप्लाइ खालाम एडुकेसन क्वालिफिकेसना दङब्ला बेखौ एप्लाइ खालाम बैसोआ दङब्ला बेखौ एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय आं बे साननैसोनि गेजेरावनो माबोरै मा खालामनांगौ बेफोर गासैबो डिटेल्सफोरखौ होजोबखागोन स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामनो हायोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं